टटेलि फेलार बे इउपिपिएल सरकारनि इलेक्शननि सार्टआव भट मोननो थाखाय जेबादि खोथा होदोंमोन वान भट वान जब बेफोरबादि गोबां गिदिर गिदिर सार्ट होदोंमोन बिथांमोना रायजोनि सिगाङाव टटेलि फेलार मोनसेबो खामानि मावनो हायासै 2 बोसोर जाबाय आं दिनै बिपिएफ दलनिबा सासे दायथ'गिरि जानानै आं क्लियारलि बुङो टटेलि फेलार बे वान भट वान जबा गैखाला जाखाला आरो बुंनो थाङोबाथ' आङो बिराद दुखु मोनो नैबे जा एनडिएफबि फंबाय बिदा फंबायफोरनि बाथ्राखौ रायलायनांगौबाथ' आंनि खुगानिफ्राय रावानो ओंखारनो नागिरा बेसोरखौ बिथांमोना ओरैबादि थगायनानै दोनबाय ओरैबादि जगायन' खालामनानै दोनबाय बिसिनि बे 30-32 बोसोर दावहा नांनायनि मिनिंखौनो धंस खालामबाय माखौ एकर्ड खालामखो जिहेथु जोंनि बे हाग्रामा सार दैदेननाय दोलो नङाब्ला जोंनि बिटिसिआव मोजां सरकार जागोनखौ जों नुहुराखै आरो जानायबो नङा हाग्रामा सारनि अनगायै बिटिसिखौ सालायनो हानाय दिनैसिम दोलोबो ओंखाराखै आरो दोलो जों नुखायाखैबो मानो होनोब्ला दा रायजो बा जोंनि नैबे दानि सरकारखौहाय जों बुंनाङा गावसिनि रायजोआनो गोबां गाज्रि मोजां सोंखारिबाय जायनि फलाव दिनै फेलार गभर्नमेन्ट होननानै जों बे गभर्नमेन्टखौ बुंनो हायो ओंखायनो जोङो लुगैदों इमिडियेट थाबैनो जोंनि बिटिसिआवहाय गोजोन थासारि बा मोजां आबहावा लाबोनो थाखाय जोंनि हाग्रामा सारखौहाय गोदानै पुनरै जोङो आवगाय जेरखम चिफ बे चिफ महरै जों नांगौ आरो जोङो एकदम गोख्रों जों सोंखारिदों इमिडियेट जोंनो बे सरकारखौ जोङो हाग्रामा सारनि आखायाव गथायफिनो जाहाथे जों मोजाङै मोजां जों सालायलांनो हायो गोजोन थासारिखौ जों लाबोफिननो हायो मानो होनोब्ला दा जोंहा गोबां बुंनांगौ बाथ्रा थाबाय जे जिनिसा जाथावै जिनिस जालांगासिनो दं बिटिसिआव माबा अनेक दा ससियेल मिडियायाव नुगासिनो जोङो माने अयथासार लासिं सिंफोर बादिसो जों मोनगासिनो दङ